बे हाग्रा बिफाननि EM हिसाबै बियो मोजाङैनो खबर लानांगौ आरो गावनि सोमोन्दोआ रायजो राजाजोंसो बे पाब्लिकजोंसो पाब्लिकआसो बिनि क्ल'ज मानोना पाब्लिकजों गुलि गुलि थानानैनो जोङो पाब्लिकनि हेफाजाबजोंनो जों बे BTCखौ दादों आरो बे थांनाय इलेक्सनावबो बे पाब्लिकनि रायजो राजानि हेफाजाबजोंनो माने जेम्स बसुमतारी मोना पावाराव फैदों दा अब्ला बिनि दायथ'आ मामोन थोंजों बे रायजो राजाखौ माने खबर लानांगौमोन बियो मा जाखो मा बेरखौ खबर लाफैनांगौमोन सोंनांगौमोन मा जामारदों खिन्थु बे खुनु बे खबर लायाखै माने सोङाखिसैबो प्रयजनबोखौनो खालामाखिसै बियो बे डाइरेक्ट खोन्थाबाय बुंना होबाय जे माने गावलायदोंमोन गावग्रोदों गावग्रोनायखौसो गावजादों नै माने गावग्रोबाय जेला गावजाखागोन माने बेयावनो फोजोबनो नागिरबाय बिसोर थारमाने गावसोरखौ बिराद साफा मोनसे माबा देखायनानै बे दाय गैयि मानसिखौ दाय साजायनानै गावथारनाय बेबायदि मोनसे माबा खालामबाय आरोखि दा फैनांगौमोन बियो गावनो निजे फैनांगौमोन आरो बुंफ्रांबाय सानावबा बुंबाय वान माने मोनसे साइडजों बे बुंफ्रांबाय खिन्थु बिनि उनावथ' गाव आरो माबा फैबावनांगौमोन ना नै मैया सादु जालांबाय 5 तारिखआव बेयाव फैयोमोन बा बिनि सिगाङाव फैयोमोन फैनानै रायफैयोमोन बुंफैयोमोन जे रायजोफोर आंना भुल जाबाय आं निमाहा होदो आं माने बिदि माबा सानाखैमोन आंनो रं ब्रिफिं होदों बे बुंनांगौमोन बियो खिन्थु बिदि बुङाखै खबर लाफैयाखै फैयाखै बे फैनो हायै खार'ना बेनो बे गिदिर गिदिर अफार खालामदों बे भुल मावदों बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रानि सायाव बे गाज्रि मोनसे स्टेटमेन्ट होदों बे आरो बे स्टेटमेन्टनि थाखाय बिराद डेमेज जागोन बिनि इमेजआ थाल लायाखै रायजोफ्रा खुनु बिदिखौ माने नङै खोथा बुंब्ला सैजो खालामा आरो बयबो रायजोआ मिथिखादों मिथिगौ बयबो जे बे जायगायाव थांनानै माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारहैदों थांनानै गावलायाखै फरेस्टजों बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आरो बयबो बुंदों दा सिखार जादों बयबो बे फरेस्टआ जेखौ बुंदों दंफां हानाय मोन्दों माबोदों होनना बुंदों दंफाङा मामोन दंफाङा आवकार्टनि आवकार्ट खोब दामि दंफां नङा आरोखि आवकार्ट बेफोरखौथ' न'आव माने माबा खालामनो बाहायनो थाखाय माबायो दाथ' बेखौ लायदोंबो जानो हागौ दा बे लायनो थांनाया भुल जाबाय खिन्थु बेनि थाखाय एखेबारे गावथारनानै एखेबारे गावलायदों मादों होननाय खोथाफ्रा बे एखेबारे जाथाराखै आरो माने जेम्स बसुमतारीनि जानाखि स्टेटमेन्ट बेखौ जों गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो बेबायदि जानो नाङा आरो बे नंगौथ' निमाहा बिनांगौ बे निमाहा बिनांगौ आरो जों बे इनकुवारियावबो जों दाबि खालामदों माबे सर्सखौ लानानै बे माबे माबाखौ लानानै बेसिसखौ लानानै बे माबा होना गावलायदोंमोन होनना बुङा बेलाय बे गावनाय जेराव गावलायदों होनना बुंदों जेराव डेड बडि रिकभार खालामदों बेयावथ' मेजिस्ट्रेट दङ पुलिस दङ रायजो राजा थांफादों बेथ' खुनु जिनिस रिकभार जायाखै माने माबा मोनसे अस्त्र सस्त्र मोननाय बाथ्रा गैया माबा मोनसे गाज्रि माबा आइजेंफोर मोननाय बाथ्रा गैया जेबो मोनाखै खालि डेड बडिल' मोनदों आरोखि ओंखायनो बे जों बे जेम्स बसुमतारी जानाय स्टेटमेन्ट जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो जों फैगौ जास्टआव माने माबायाव बिसाराव जाहाथे BTCआबो जाहाथे हेल्प खालामो जों बेखौसो खावलायो बिराद गाज्रि खोथा बुंदों बियो एखे नंथारै खोथा बुंनाय बियो एथ' गिदिर अफराद माने खोथा बुंदों बियो नङै मानसिखौ माने गावलायदों गावदों होनना बुंनाया बेसेबां दायनिगिरि बे साधारन दायनिगिरि नङा बे आरो बेनि थाखायनो मानसि गावथारबाय थैबाय आरो बेबायदि बुंनाय EMआ बे खुनु बे माने BTCआव थानायनि खुनु नैतिक अधिकार गैया बियो अन मरेल ग्राउन्ड बियो रेजिगनेसन नांगौ बियो आं दाखालिबो बुंदों बेखौ बे माने गारनाया मोजां बे बिबाननिफ्राय आं बेखौ बुंदों दा रायजो राजाफोर लुबैदों बेखौ बे गारनाया मोजां बे अन मरेल ग्राउन्ड बे रेजिगनेसन नांगौ बे गावनो आरो होआब्ला जोंना BTCनि चिफआ बेनिफ्राय रेजिगनेसन लानांगौ मानसिखौ बिदि बुंनो होयो नामा गाज्रि खोथा बुंनाय सोर बिदि बुंनो सोर अथ'राइज खालामदों जों गामियाव फिसा दाय जाब्लानो गाज्रि खोथा बुंब्लानो गामियाव बिसार खालामो साजा होयो समाजा फाइन माने थाखा फोनाङो फाइन फोनाङो दा दिनै बिसोरबायदि गिदिर मानसिया जे एफा गिदिर खोथा बुंबाय गाज्रि खोथा बुंबाय एखेबारे मानसि गावथार जाबाय मानसि थैनायसिम मानसि लाइफ लस जाबाय बिनि माने बाथ्रा बुंनायनि थाखाय बिनि बुंनायनि थाखाय जों दिनै माने मानसि गावथारनायखौ दिनै जास्टिफाइ खालामबाय अब्ला बेबायदि मानसिया BTCआव फरेस्टनि EM जानो समाय नामा बेथ' समायथारा गथे हि शुड कुइट फ्रम दा पस्ट अफ माने EM बेखौ गारनांगौ बियो दा जों बेखौ माने दाबि खालामो आरोखि आरो बेखौ BTCआ रायलायनांगौ आरो बेखौ BTCआ गावसोरनो बेखौ माने बोखारनांगौ बेखौ EMनिफ्राय बोखारनांगौ दा रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों आरो रायजो राजा बेफोर लुबैनायखौ खालामाबा रायजो राजा सेन्टिमेन्ट बेरखांबा थांबाय थायोबा सानसे रायजोफ्रा बिग्रायगोन थाल लाथों बिसोरो आरो एन्टायार बे ओनसोलनि रायजोफ्रा बिग्रायनो थाखाय राजि जायाखै बिरादनो जों हमथा खालामगासिनो दं
बिराद बिग्रायगोन बिराद गन्दगल जागोन रायजोफ्रा जेब्ला बिग्राय फैगोन हमथानो हानाय नङा बिसोरो थाल मोनाखै मानसि बुथारनानै नों माने निर्दोषि मानसिखौ माने गाज्रि बदनाम खालामनानै मानसि गावथारनाय बुथारनाय बेनिफ्राय नों बोरै खारग'नो नंलाय हानाय नङाना रायजोफ्रा खिन्थु बिराद खुद्रिनानै दं बोराबनानै दं ओरैबायदि जागोन सानसे समाव बेसोर बिग्रायनाय खुद्रिनाया बारा जायोब्ला रावबो हमथानो हाया खिन्थु जों बेखौ नुयो आरोखि